श्रीलंकायाव मोनसे जाफेरै जाथाय फैगौ 13 जुलाइआव श्रीलंकानि हादर बेंगिरिया गावनि बिबानखौ एंगारसिगोन। बे समाव नोंथांमोना साननो हागौ जे बिबान एंगारनाया मोनसे सरासनस्रा बाथ्रा, नाथाय बाथ्राया एसे आलादा जे गोबांथार रायजो राजानि खुद्रि खांनायाव दिनै श्रीलंकानि हादरगिरिया जेननांगौ जानानै फैदों आरो गावनि बिबानखौ एंगारनो गोनांथि जानानै फैदों। श्रीलंका हादराव थांनाय माखासे साननिफ्रायनो हादरनि रांखान्थि जेंनाखौ लानानै गोबां दुंहाव थासारि सोलिबाय थादों। हादराव मुवा बेसादनि बेसेन बांनायजों हादरारि रांखान्थिया अलखदाव गोग्लैनांदों। बेखौनो लानानै हादरारिफोरा हादर दैदेनगिरिनि हेंथायै खुद्रिखांबोबाय थादों। मिथिहोनाय बादिब्ला थांनाय सानखालि खुद्रिसारग्राफोरा हादरगिरिनि न' एबा थाग्रा खुलियावनो गाग्लोबदों, जाउनाव हादरगिरिया गावनि न'खौनो गारनानै खारखुमानो गोनां जादों। बेबादि थाद'नाय गैयै खुद्रिखांनाय दुंहाव थासारि खालामबाय थानायखौ सहायनानै थानो हायैयाव दिनै श्रीलंकानि हादरगिरिया फैगौ 13 जुलाइआव गावनि बिबानखौ एंगारसिगोन होननानै मिथिहोबाय। श्रीलंकायाव मोनसे जाफेरै जाथाय फैगौ 13 जुलाइआव श्रीलंकानि हादर बेंगिरिया गावनि बिबानखौ एंगारसिगोन। बे समाव नोंथांमोना साननो हागौ जे बिबान एंगारनाया मोनसे सरासनस्रा बाथ्रा, नाथाय बाथ्राया एसे आलादा जे गोबांथार रायजो राजानि खुद्रि खांनायाव दिनै श्रीलंकानि हादरगिरिया जेननांगौ जानानै फैदों आरो गावनि बिबानखौ एंगारनो गोनांथि जानानै फैदों। श्रीलंका हादराव थांनाय माखासे साननिफ्रायनो हादरनि रांखान्थि जेंनाखौ लानानै गोबां दुंहाव थासारि सोलिबाय थादों। हादराव मुवा बेसादनि बेसेन बांनायजों हादरारि रांखान्थिया अलखदाव गोग्लैनांदों। बेखौनो लानानै हादरारिफोरा हादर दैदेनगिरिनि हेंथायै खुद्रिखांबोबाय थादों। मिथिहोनाय बादिब्ला थांनाय सानखालि खुद्रिसारग्राफोरा हादरगिरिनि न' एबा थाग्रा खुलियावनो गाग्लोबदों, जाउनाव हादरगिरिया गावनि न'खौनो गारनानै खारखुमानो गोनां जादों। बेबादि थाद'नाय गैयै खुद्रिखांनाय दुंहाव थासारि खालामबाय थानायखौ सहायनानै थानो हायैयाव दिनै श्रीलंकानि हादरगिरिया फैगौ 13 जुलाइआव गावनि बिबानखौ एंगारसिगोन होननानै मिथिहोबाय। नोंथाङा देहानि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? गावनि देहानि सानाय सुनाय बेरामखौ लानानै दुखुआव दं नामा? मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथांनि देहायाव बायदि रोखोमनि सानाय सुनाय दंब्ला नोंथाङा जिंगा दासि। एसआइ निउर' थेरेपि, बेयाव नोंथाङा गावनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, बायदि बायदि गोबां रोखोमनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। एसआइ निउर' थेरेपिया चिरां जिल्लानि बेंटल गलानं 5 आव दं आरो बे एसआइ निउर' थेरेपियाव नोंथाङा गासै देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 76201 60459 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।